जास्ट ओंखाम जाखांदों ओंखाम जाखांनानै गय जादों गय जाखांनानै गय जायाबा एक्सुवेलि आं थानो हाया बारा बिराद खस्थ' मोनो ओंखाम जाखांनानै ओमफ्राय बेजों लोगोसे माबाव अमा बेदर जाबावदों दिनै बोरैबा बिराद गोबावनि उनाव आजि 20 दिनसो जाबाय होनदां अमा बेदर जायाखै आं गोसो जानानै जाखायाखै ओमफ्राय हेभि खामानि मावनायबो जायाखै ओंखायनो दिनैहाय गाबोन एसे हेभि खामानि जागोन ओंखायनो आङो अमा बेदर एसे गोगोम जाना जाय हक बिनि उनाव आं गय जादों बाथ्राया दिनैहाय फरायसा आफादनि दिपेन बर' सारनि मोनसे स्टेटमेन्टखौ जों होनायखौ नुनो मोन्दों थिग दं दिनैहाय जों खौसेथिखौ लुबैयो गासैबो आंल' नङा जों ससियेल मिडियायाव ओंखारनानै खौसेथि बाथ्रा बुंग्रा बे नङा नाथाय जोङो एकदम गोसो सिंनिफ्रायबो माखासे बाथ्राखौ जों बुङो माखासे बाथ्राखौ जों गोसो सिंनिफ्राय ओंखारलाङो खोथाफ्रा थ' दिनैहाय खौसेथिनि बाथ्राखौ जों गोबां समावनो बुंलायनायखौ जों नुनो मोनो पलिटिक्सखौ आधा खिस्रा ना हाफ बयल टाइप रोंनाय बिसोरबो बुङो खौसेथि फुल बयल पलिटिसियानफोरखौबो बुङो खौसेथि जों बर' हारिया खौसेथि जानांसिगौ जों बर' हारिया मोनसे फ्लेगाव थानांसिगौ जों बर' हारिया मोनसेल' पलिटिसियान थानांसिगौ बेफोरबायदिखौ जों UPPL होन BPF होन जों खोनानो मोनबाय थायो सम एखनबा नाथाय बैफोरबायदि राव बुंनायफ्राना बिनिफ्राय बुंनाय ना नैबे खुगानिफ्राय राव बुंनाय राव खुगानि रावखौ जों 100% जों फोथायनो हाया सोरबा MLA MP माबा माबि गिदिर लिडारफोरानो होन नैबेनिफ्राय खुगानिफ्राय बुंनाय रावखौ जिबनावबो फोथायना गोसो सिंनिफ्राय बुंनाय राव बेखौ जों फोथायजायो गोसो सिंनिफ्राय बुंग्रा रावबो लिडार गैया जों बर'नि गेजेरावहाय सोरबा माबा माबि XYZ नो माबा माबि बेफोर पलिटिसियानफोर दा खामानि गैया बेफोर अनलि खुगानि राव दिनैहाय नैबे गोजोन गोरोबथाया मा गैयिफोरखौ डेभेलप खालामनाय ना बेफोरबायदि नैबे मानगोनां दिपेन बर' सारा माखासे बिबुंथि होदों जों बेखौबो खोनासंनानै लानो हागोन नाथाय बिथांनि जेखिनि पस्ट होनाय जों बिनि हेंथा नाङा बे जेखिनि पस्ट होनाय 15 आगस्टआव जि पस्ट होदों खौसेथिनि बाथ्रा जों रिजनेल पार्टिफ्रा खौसेथि जानांगौ बेफोरखौ जों गनायदों मानिदों बेफोरनि हेंथा नङा नाथाय जानो हागोना बेसेबां मा दङ आं मैयाबो बुंदों दिनैबो रिपिट खालामफिनगोन आं बेखौ जों खौसेथिया जानो होनबा जालाबायनोबो हाया एखनबा समाव आरो खौसेथिया जानाबो फैयो गोरलैयैबो जाना फैगोन खौसेथिया आरो खौसेथि खालामनोब्ला जों बर'नि गेजेराव सोर हागोन जों फरायसा आफादा जुदि खौसेथि खालामाबा रावबो दल संगठना खौसेथिखौ लाबोनोबो हानायबो नंला आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन आरो दिनै फरायसा आफादखौ गोजौ दैखोना होदों फरायसानि जानानै बाथ्रा बुंदों बे नङा खिन्थु फरायसा आफादाबो दैदेनगिरिया मालाबा गोरोन्थि मावोबा पइन्ट खालामनानै बाथ्राखौ बुंगोन दाखालि जिहेतु 15 आगस्टआव दिपेन बर' सारा जिखिनि खौसेथिनि बाथ्रा बुंदों ना बेखौ आं मोजां मोनदों बरायदों गोजोननाय मोनदों नाथाय जों जानो हागोना बेसेबां नङा होमबा माब्रै जानो हागोन जायोबा जों बर' हारिनि थाखाय बिराद मोजां जागोन होननानै आं सानो थ' जों दिपेन बर' सारनि माखासे बाथ्रा माखासे बिबुंथि बुंनाय दा बावैसो दिनैनि गेजेराव स्टेटमेन्ट होनाय बेखौ जों खोनासंनानै लानि खोनासंखांनायनि उनावहाय दिपेन बर' सारनि जाखिनि स्पिच होनाय बेनि बिबुंथिखौ खोनासंखांजोबनायनि उनाव कमेन्ट लिरनोखौ दाबाव दा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फिन खेबसेबाव जोङो रिटारेट खालामो जोङो फिन खेबसेबाव गोसोखांहोफिनदों जे बिटिआरआव आथिखालाव UPPL BJPनि जि सरकार दङ आरो अपोजिसन हिसाबै BPF हान्जानि जायफोर MCLA दङ गासै 40 जन इलेक्टेड MCLA रुलिं आरो अपोजिसननि सा 6 बेयाव नमिनेटेड MCLA दङ बयहाबो रेसपन्सिबिलिटि दङ बयहाबो दायित्व दङ बाथ्राया जाहैबाय जे 2003नि BTC एकर्डनि उनाव 2005आव इलेक्सन जादों आरो बे इलेक्सननि उनाव संग्रामि नेता दैदेनगिरिफ्रानो सरकारखौ सालायफैदों सेम पेटार्नाव 2020नि एकर्डनि उनाव 2020आव जानाय BTR इलेक्सनाव UPPL
जाय बिथांमोना संग्रामि दैदेनगिरिमोन बिथांमोनानो दिनै बे सरकाराव रुलिंआव माने लिडारशिपखौ लानानै सामलायगासिनो दङ बिजेपिजों एलायन्स दा दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु एकर्ड इमप्लिमेन्टेशना मोनसे पलिटिकेल पार्ट एकर्ड इमप्लिमेन्टेशना गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट मोनसे पार्ट बिटिआर काउन्सिल आसाम सरकार भारत सरकार बे ट्राइ जंसन मोनसे जिहेतु पार्ट आरो फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअआ सिगनेटरि स्टेक हल्डार हिसाबै जोङो बेखौ आपिल आरो दाबि होलांबाय थागोन दा बेखायनो जोंनि जि लुबैनाय आरो हास्थायनाया जाहैबाय 46 जि एमसिएलए दङ चिफ डेपुटि चिफ स्पिकार आरो इएम एमसिएलए गासैखौबो लाफानानै बिस्रा बयहाबो बिबान दङ जे एकर्डखौ मावफुंनायाव मोनसे गारां आरो मोनसे लामायाव फैनानै बिसोर बयबो खामानि मावनांगौ अकल राजखान्थिनि थाखाय राजखान्थि खालामनायखौ जों मालाबाबो लुबैया आरो नैबे 5 बोसोरनि मेन्डेटआनो बिटिआर बासिनि मेन्डेटआनो जाबाय एकर्ड इमप्लिमेन्टेशननि मेन्डेट सान्ति गायसननायनि मेन्डेट आरो रायजो राजानि जि हप्स एन्ड एसपिरेसन जि गांनाय उखैनाय आरो बिथांमोननि जि सिमांमोन बे जौगानायनि थाखाय गोरिब गुन्द्रानि जिखिनि जौगानायनि थाखाय बे जौगानायनि खामानिखौ बयबो मावनांगौ आरो बे बेलायाव आङो सानो जे रिजनेल जायफोर फर्सेस दङ इउपिपिएल जागोन बिपिएफ जागोन एलायन्सनि पार्टनार हिसाबै राष्ट्रीय दल दङ बिजेपि जाय जिरि थाया मानो बिथांमोना गासिबो बिटिआरनि बासिन्दा बिटिआरनि समस्तिनिफ्रायनो देरहानानै फैदों बयहाबो एकर्डनि सायाव ट्रास्ट आरो बिसासा थानांगौ एकर्डनि सायाव बयहाबो मोनसे अनसायनाय आरो हाबा मावनाया थानांगौ दा बेखायनो अपोजिशनाव दङब्लाबो बिपिएफनि एमसिएलए बिथांमोनाबो संग्रामि नेता जातीय सत्ता जातीय संग्रामजों फैनाय आरो दिनै बिथांमोना मोनसे आन्चलिक दल 2003नि उनाव 2005आव दानानै आन्चलिक राजनीतिक दलखौ सामलायदों इउपिपिएलआव जायफोर दङ बिथांमोनाबो दिनै जातीय सत्ता जातीय आन्दलन आरो संग्रामनि गेजेरजों फैनाय आरो बे हिसाबैनो बिथांमोनाबो मोनसे हान्जा आन्चलिक हान्जा माने रिजनेल पार्टी दानानै दिनै सरकाराव दङ आरो बिजेपिनि जायफोर जोंनि ओनसोलनिफ्राय दिनै एमसिएलए दङ बिथांमोनाबो बे आन्दलनखौ 30-35टा बोसोराव नुबोदों बे आन्दलनखौ बुजिबोदों दा बेखायनो बर' हारिनि माने फार्स्ट एन्ड फरमस्ट लुबैनाया जाहैबाय बा बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि लुबैनाया जाहैबाय जे सान्ति एकर्ड इमप्लिमेन्टेशना टाइम बाउन्ड आरो स्पिडि जानांगौ भारत सरकार आसाम सरकारखौ जेसेबां लेभेलाव नारसिननानै सरकार टु सरकार हाबा मावनांगौ आरो रायजो राजा गोरिब गुन्द्रानि जौगानायनि थाखाय हाबा मावनांगौ बिनि थाखायनो मोनसे इउनाइटेड मोनसे एफर्टआव हाबाफारिफोरखौ मावलांनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव जोङो बयखौबो आपिल खालामो राजखान्थिनि नामाव राजखान्थि खालामनायखौ जों लुबैया आरो अकल पावार पलिटिक्स खालामनायखौ जों लुबैया पावार पलिटिक्सनि थाखाय नैबे 5 बोसोरा नङामोन आरो बेखौ जोङो मालाबाबो हास्थाया बे 5 बोसोर जि मोनसे एलायन्सनि सरकार बा एकर्डनि उनाव आन्दलननि उनाव दानाय जि सरकार बे सरकारनि कमिटमेन्टआ जाबाय पिस गायसननाय एस्टाब्लिशमेन्ट सुक्ति मावफुंनाय आरो गोरिब गुन्द्रा रायजो राजानि सिमां आरो आसा आरो बिथांमोननि जौगानायनि थाखाय खामानि मावनाय बे मोनथाम एजेन्डाखौ लानानै दानि आथिखालनि 46 नाम्बार्स जेसेबां एमसिएलए दङ बयबो इउनाइटेड हाबा मावलांनांगौ आरो बे बेलायाव रिजनेल फर्सेस रिजनेल आन्चलिक दलफोरा संग्रामि मोनसे सत्ताजों फैनाय हिसाबै बिथांमोना बेयाव बांसिन बिबान आरो रेसपन्सिबिलिटि दङ